बिसायख'थिनि इस्तिहार बा मेनिफेस्ट'खौ बेखेवनानै होबाय। मैयानि सानाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफनि इस्तिहार बा मेनिफेस्ट'खौ बेखेवनानै होबाय। बिपिएफआ सोरखाराव फैयोबा मानि सायाव खामानि मावगोन बेखौ लानानै मेनिफेस्ट'खौ बेखेवनानै होबाय। हानि जेंना सुस्रांनायनि सायाव गुबै खामानि मावगोन होननानै फोरमायथि हाग्रामा महिलारि बिथाङा बेनि अनगायैबो बेकार जेंनानि सायाव खामानि मावगोन। जायनाखि जोंनि ओनसोलाव MA BA उथ्रिसारनाय गोबां सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोननो माखासेनो साख्रि होगोन आरो जायफ्रा साख्रि मोननो हायाखै बिथांमोननि थाखाय 100 कोटि रां बाहायगोन होननानै फोरमायथियो। एकालिन बा ग्रान्ट इन एड हिसाबै 100 कोटि रांखौ होनाय जागोन। खेबसे ग्रान्ट इन एड होनाय जागोन। 4 लाखनिफ्राय लानानै 10 लाख रांसिम बिथांखिनि गेजेरजों होनाय जागोन। गिबियाव मिउजिक, स्पर्ट्स, इरिगेसन आरो गुबुन गुबुन बिथिङाव स्किल ट्रेनिं होनाय जागोन। बेनि उनावनो बेफोर बिथांखिखौ होनाय जागोन आरो 6 दाननि गेजेरावनो 100 कोटि रांखौ बाहायनाय जागोन होननानै फोरमायथियो आरो फैगौ बोसोराव बेखौ